दिनैनि सानाथ' दुलाराय बर' हारिनि थाखायनो बिराद दुखुनांथाव सान। बिथाङा आलादा बड'लेण्ड हादोरखौ सोरजिफिननो थाखाय गोदोनि गोजाम मावसोम हान्जानि सोद्रोमाफोरखौ बुथुमफिननानै 2022 मायथाइयाव डिसेम्बर दाननि 18 तारिखआव अल बड' एक्ट भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन आफादखौ दानाय जादोंमोन। बोसोरनैसोनि गेजेरावनो बिथांनि लिडारशिपआव गोबां जिल्ला कमिटि दाखांबायमोन। इन द मिन टाइम दाखालि डिसेम्बर दानाव दिल्लीसिम थांनानै भारत गभर्नमेन्टनि राष्ट्रपति प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, प्राइम मिनिस्टार, इउनियन हम मिनिस्टार आरो ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि जुवेलराम आरो ल' मन्त्रि सासे दंमोन आंनि बे लोगो, बिथाङा जाबाय अर्जुन राम मेघाल। बिथांमोनखौ लोगो हमबोनानै आलादा बड'लेण्ड हादोरखौ मानो नांगौ बिनि सायाव 55 ना 56 पेजनि मेम'रेन्डाम होनाय जादों। बेनि उनाव नै बिथाङा दाखालि फेब्रुवारि दाननि 22 तारिखनि फुंबिलियाव बायजोआव ओंखारनाय समाव हरखाबैनो स्ट्रक जानानै बिथाङा रुंसारि जालांबाय आरोखि। दा दिनै बिथांनि गोथार आद्य श्राद्ध बेयाव आंबो फैनो हानानै गोसोआव खोब गोजोननाय मोनो, दुखुनि गेजेरजोंबाबो। दा दिनै बिथांनि बे गोथार श्राद्धनि दिनाव आङो दलेन कुमार ब्रह्मनि रुंसारि जिउ सोलेरनिसिम रोजा रोजा रिभलिउसनारि ट्रिबिउट्स आं जासिहरबाय आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनिसिम गांसे मेम'रेन्डाम एबा लाइजाम हरनाय जाबाय। बिथाङा जेरावखि थाया मानो बे गोथाङै थानाय बुहुमनि बर' फिसाफोरनो आलादा हादोर सोरजिनायनि सोमावसारफिननो थांखि लानायाव नांगौ रोखोमनि जाहाथे थुलुंगा हरो, गोहो बोलो हरो, सुबुरुन हरो, बेखौनो आङो खावलायबाय आरो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय बिथाङा जाहाथे आफा आनान गसाइनि खाथियाव सोरगोफुरियाव आलो गोजोनै जुगामियै जाहाथे जिरायनो खाबु मोनो। दलेन कुमार ब्रह्मनि जिथु बिहोमा बेखौ दिनै बुंनानै फोजोबनो हाया। सेंग्रा समनिफ्रायनो बे सासे बिराद गिनो रोङै, थैनाया माखौ होनो गिनाया माखौ होनो बेखौ बुजियामोन बिसोरो। थै-थां मावनांगौ, जुजिनांगौ, सोमावसारनांगौ, फाइट खालामनांगौ बेखौ बुजियोमोन। इनडमिटेबल स्पिरिटनि मानसिमोन आरोखि। पिटिसिनि सोमावसारनाय समावबो बिथाङा थैस' थांस'यै बै समाव एबसुनि सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन। 1982-83 नि गेजेराव बै समनि आनडिभाइडेड गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि बिथाङा सासे मैखोम गाहाय नेहाथारि महरैबो बिबान बानलांदोंमोन। 1987 नि 2 मार्चनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे बड'लेण्ड सुबुं सोमावसारनाय जुरिजेननाय जादोंमोन बे समावबो बिथाङा सासे गोख्रों भलुन्टियार हिसाबै बिथाङा सोमावसारनो बाहागो लादोंमोन। बेनि उनाव फैयै फैयै नोंनि आंनि समाजनि हारिनि इन्टेलेक्सुवेल मेलेमजिबिफोरनि थुलुंगा होनायजों जाबजों बिथांमोना गावस्राबो गोसोआव गाबखांनाय थाखानायखाय 2022 मायथाइनि 18 डिसेम्बराव गोदोनि जेसेबां गोजाम भलुन्टियार फर्सनि सोद्रोमाफोर दंमोन बिथांमोनखौ बुथुमफिननानै खनथुमफिननानै गोख्रों मोनसे आफाद दानाय जाबायमोन आरो। आं दिनै बे दुखुनि साननि गेजेरजों दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे पार्टि फुर्टिनि बाथ्राखौ जालदाब दोनथ'नानै एस ए हल बर' जाथिनि गेजेराव सानसे समाव थामहिनबा सम्भब जुदि जायोब्ला एप्रिल मेनि गेजेरावनो अल बड' नेशनेल कनभेनसन अर कनफारेन्स खुंनानै जेसेबां बर'नि मेलेमजिबिफोर दं, गोरों गोरा दं, आफादफोर दं, हान्जानि मानसिफोर दं, बिथांमोनखौ लेंहरजोबनानै खुला खुलि सावरायस्रांनानै बबे लामाखौ लानाया गाहाम जागोन, बर' हारिखौ रैखाथि होनांगौब्ला, आलादा बड'लेण्ड हादोरखौ मोननांगौब्ला बिनि सायाव थांखि लानांगौ होननानै आं दिनै बे गोथार आद्य श्राद्धनि गेजेरजों आङो खावलायहरबाय, आं आर'ज गाबहरबाय।